हेलो गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं जों दिनै दाखालि 6 तारिखाव खुलिनाय स्टाइल बाजारावहाय जोङो दिनैहाय थांनो नागिरदों आंनि बिखुनजो आइ ओमफ्राय फिसाजो लक्ष्मी आं ओमफ्राय दैसा साब्रैजों थांगोन बेरायगोन जेबोथ' बारा लानाय जानाय नङा नोंगुमिया होनदों आं नङाबा दा थांथ' आं गैयियाव दा बेराय होनदों स' जों ओरैनो बेरायहैखोमागोनसो मिन्थिगोन आरो थारमाने जेबो लानो मोननाय नङा जोङो जेबो खरस खालामनो हानाय नङा लाबाबो ओरैनो गोरलै मोरलै सथा मथा लानानै फैनो हागोन आरो ओमफ्राय दा जोङो माबायदि बेखौनो दिनै फार्स्ट टाइम गिदिंहैनो नागिरदों बेरायहैनो नागिरदों स' नोंथांमोना आंजोंहाय थौफादो नायफादो ओमफ्राय जाय फैफेराखै जाय क'क्राझारावसो थांनानै शपिं खालामफैयो एबार गसाइगाव फैनानै शपिं खालामफैदो मानोना जोङो गारि भारा लालायलायनानै क'क्राझार बायदियावसो शपिं खालामनो थाङोमोन एबारनिफ्राय जोङो गसाइगावनो शपिं खालामनो हासिगोन नांनाय मानि जिनिसखौ जोङो बावनो बायजोबनो हासिगोन स' जों बायबासो जों बेरायबासो जौगायोना बिनिखायनो बयबो फैलायनांगौ बेरायफैनांगौ आरो हागौमानि आं नोंसोरजों दिनैहाय मोजांनिफ्राय मोजां शेयार खालामलांनो नाजागोन मोजां देखायलांनो नाजागोन आं मोरै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो लोगोफोर खोनासं आंनियाहाय साबस्क्राइबारानो खमथार आरो भिउआनो फैथारा अननानै नायनानै होदो आंनिखौबो एसे आंहा गावसिनिखौ बयनिखौबो नायो अननानैहाय साबस्क्राइब खालामना होदो चेनेलाव गोदानबा ओरैनो दा नायनानै प्लिज सोलो होमबालाय भिडिअखौ नायलांबाय